Hello friends, nontonku goदान भिडिअ बयखौबो बराय हरबावनाय जाबाय। जों दायो sarmangayao माबा बैग्रि जाहैनो थांनो नागिरदों। नालांबाय थाबानो जाबाय नोंथांमोन। बैग्रि जाहैनो नागिरदों गिर्जा बहुत ही अच्छा मोजांथार गिर्जाया। थांगोन जों दायो ओरैहाय। थांगासिनो मोनफैबाय जायगाखौ जोङो। अबेखौ मोनफैखो लोगोफोर? sarmanga मोनफैबाय नै। जायगाया बिराद समायना लोगोफोर। समायना बालाबारिखौ खेबबाय नोङो? बिराद समायना जायगाया लोगोफोर। लामा दंखायो नै। sarmanga बेनो। वाव बहुत ही अच्छा। बैग्रि बिफां नागिरगासिनो जों दायो। बबेयो मोजां बबेयो गोथाव जागोन, दासिमबो गोथावखौ मोनाखै। नायबाय था लोगोफोर, sarmanga जाम्फै लोगोफोर। दै रानबाय, दैयानो गैया। बैग्रि बिफाङाव थांगोन जों बै नुहुरनायाव। बैयाव जा गुवारखा जायगायाबो, गुवार माथो। लाबाय जों नै बैग्रिखौ, दाहाय जाहैसिगोन जोङो। आरो नै नागिरबावदों नै जोङो बैग्रिखौ। वाव नोगोद माथो बिफाङालाय, नोगोद दं माथो बिफाङा नोगोद दङ। दायो बानलु गोनां बेखौ जाबाय। दानिया दुन्दिया होबाय आं बेखौबो। संख्रिया लादों। मा जादों संख्रि
Sana lah deh. Sana lah. Jangan main deh. Ciri hai jangan dayu. Emang gak boleh gila datang sini je. Boy boy ni kena he. Kamu bikin lah lagu penting video ini saya lagu apa? Lagu kawan. Ani saya lagu subscribe kalam ada. Unlike kalam. Sih. Share kalam, like kalam, like komen kalam. Bikin lah di video ini saya lagu. Bye lagu apa?